आंनि नामा रनजिमा बसुमतारी, जोंनि गामिनि नामा दावागुरि, बियो चिरां डिस्ट्रिक्ट। आंनि न'खराव गोबां समयसाफोर जादोंमोन। इयो बिदिनो दखानाव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिमावबो फैयाखै। ओमफ्राय बियो बे अनजना बसुमतारी होननायखौसो थांदों होननाय खोनादों बेखौ लानानै। बे अनजना बसुमतारिया बबे जायगानि? बिटिनि सालबारिनि होननाय खोनादों। आङो आंनि फिसायखौ मोनफिनजानो लुबैयो आरो फैनानै बेखौ जेरै सिगां बायदि संसार जादोंमोन बेबायदिनो जाजाफिननो लुबैदों। आंना फिसाजो सासे दं, बियो 8 बोसोर जाबाय, दा क्लास 2आव फरायदों इंलिश मिडियाम प्राइभेट स्कुलाव। आंथ' दा जेबो मावनायनि राहायानो गैया, हागोन हाया जानानै दङ। रायजो राजानिसिम बेखौनो खावलायो, जुदि आंनि फिसायखौ नुयोब्ला हमनानै दोनथों। रायजो राजानिसिम बेखौनो खावलायो आं। बे स्क्रिनावहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनाय जागोन, बेयाव कल खालामब्लानो जाबाय। आं जेबोथ' खालामनो लुबैया, जाहाथे इयो मोजाङै फैथों। गिबियावनो खौरांगिरि नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय। दा नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हाथिसार एरिया दागगारि, ओमफ्राय गामि दावागुरि। बे नैबे जोंनि दावागुरि गामियाव आंनि प्रमद बसुमतारी बिथाङा थांनाय 14 थारिख सनिबार बेलासि समावहाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे ओंखारलांनायनिफ्रायनो बिथाङा न'आव फैफिनाखै। खोनानाय बायदिब्ला बिथाङा गुबुन हिनजाव लानानै गुबुन जायगायाव दंहैयो। दा बिथाङा जेरावखि थाया मानो फैफिननांगौ न'आव। बेहा बिसि दङ, फिसा सासे दङ। बिथांनि जे फोरोंनाय, बिथांमोननि जे न'खर खुंनाय, बेहाय गारजेन गैया। बिथांमोना गोबां दुखु खस्थ'आव गोलैनानै दङ। बिनिखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो फैफिननांगौ, मोजाङै रुजु रुमु जेरैखि सिगाङाव जाबोदोंमोन बेबायदि संसारखौ जाफैफिननांगौ। बिनि थाखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो जोङो खावलायहरो, बिथाङा फैफिननांगौ। बिथांखौ आं खावलायो गामिनि गावबुरा जानानै, बिथाङा फैनानै माने मोजाङै संसारखौ जाफैफिननांगौ। बिनि थाखायनो जेरावखि थाया मानो थाबैनो फैनानै बिथाङा जे बिसि फिसा समाजजों गोरोबनानै संसारखौ जाफैनो थाखाय आं बिथांखौ खावलायहरनाय जाहैबाय। राजाफोरनिसिम बेखौनो खावलायहरनो सानो आङो, जे स्क्रिनाव फन नाम्बार होनाय जागोन, बे फन नाम्बाराव फन खालामनानै खिथाहरनो हागोन साफ्रोमबो रायजो नायगिरिफोरा।